हेल' मादै मायबा थाङा मादै नोंनि उन्दुग्रा जायगा बेनो जा नोंसिनि न'आव मायबा मादै हो नोंनि न' गैया आं बेखौ अननानै नैबे बिस्कुटखौ होनाय फैबाय नैबे बिदि जाबाय दे होमब्ला मादै दे रुदोबबाय नों दा न'आव थांगोन दे बे मादैया जाहैबाय बेरेंसि सान्थिफुरनि खोला माने चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्थिफुर आरोना सान्थिफुरनि खोलाहा बेरेंसिगुरि होननाय गामि ओमफ्राय बिनि नामा सिजौ ना माबा होननानै बुंदों ओमफ्राय बिदिनो बियो बाजार गलाफोराव ओरैनो थायो आरोना ओमफ्राय बिदिनो जे मानसिफोरनाव ओंखाम बिलाबायना जायो ओमफ्राय न'हा रावबो गैला होननानै बुंदों गावहा हाबा नै बै बुरै नुहुरनाया बिदिनो बिबाय आरोना बियो मागिनानै जाफाबायो ओमफ्रायहाय जायगाया थिग गैया जेराव मोननो थालाबायो आरोना दा मोनसे गवालि न'आवहा मा खालामदों बियो नै बिनि जि माखासेफ्रा नै साथा जि जोमफ्रा नै बेफोरनोसै आरो ओमफ्राय नैबेनो बियो मा खालामदों ओमफ्राय नैबे खाथियाव फैनोसै हेल' मादै नोंनि उन्दुग्रा जायगा बेनो जा नोंसिनि न'आव मायबा मादै हो नोंनि न' गैया नों सिगांहाय बबेनिथोमोन बेरेंसिगुरिनि नोंसिनि न'खराव सोर दङ दालाय नोंसिनि न'खराव सोर दङ दा रावबो गैले बिमा नों हाबा जाना जायाखैमोन नों हाबा जाना जायाखैमोन हाबा जाबायमोन फिसाबो दंना गैया नोंनियालाय गैया ने ओमफ्राय फिसाया थैबाय नामा माबा नाम नोंनिया मा बिसौ बुसेव होनो ओमफ्राय नों बेयावनो थायो ना न'आव थांफिनगोन ओमफ्राय ओंखामफ्रालाय नों बहाथो जायो ओंखामफ्रा बिबायना जायो ने आच्छा नै मादै आं नोंनि थाखाय नैबेखौ लाना फैदों नों बेखौ जागोन बिस्कुट लाबोना फैदों दे बेखौ जादो दे आं नोंखौ अननानै दे नोंनि गामिया बेरेंसिगुरियाव होनबा ने सान्थिफुरनि खोला बेरेंसिगुरि ने गमाथों ओमफ्राय नोंनि नामा सिजौ ना मा होनो र' नैबे भिडिअ'हायसो आं मानसिफोरनो खोन्थानि ओमफ्रायहाय माबा नोंनि फिसाय दंमोन दाना हाबा जादोंमोन नोङो हाबा जानानै खय बोसोर जाखो ओरैनो नों मिन्थिया ओमफ्राय नोंनि फिसा दंना गैयामोन ओरैनो नाहर दे मादै ओरैनो नाहर दे होननायसाय नोंनि फिसा दंना गैयामोन फिसाबो गैया ओमफ्राय नों हाबा जादोंमोन दा ओमफ्राय फिसाया नोंखौ नागारबाय नोंनि फिसाया थैबाय नामा फिसाया थैबायनो बेनो बे बेरेंसिगुरि सान्थिफुरनि खोला बेरेंसिगुरि गामिनि ओमफ्राय बियो बिदिनो बाजार एरियाफोराव थाबाबायो ओमफ्राय मानसिया बर' आरो हाबा जादों होननानै खोन्थादोंमोन ओमफ्राय नोंनि फिसा फिसौ गैया होन्दों नामा ना ओमफ्राय फिसाया थैखो ना माखो ना नागारदों नोंखौ फिसाया थैदों बेसेबां जाखो बोसोर जानो थैनाया नोंनि बोराया खोनाखै गोबावसै ने नोंनि नामा मा नाम होनदोंमोनलाय बुसेव होनो ने आच्छा दे आदै जानाय बैसोनि आरोना बिनि न'आ सान्थिफुर गामियावनो ओमफ्राय बियो बिदिनो बाजार एरियायाव थालाबायनानै थायो नामाखौ सिजौ ना मा होनदों जिखुनु सान्थिफुरनि खोला बेरेंसिगुरि गामिनि आरोना ओमफ्राय बिदिनो बाजार एरियाफोराव थालाबायो ओमफ्राय हाबा जादोंमोननो ओमफ्राय हाबा जानानैहाय बिनि फिसाया नोंनि फिसाया थैखो ना मा होनदों मादै ना फिसाया थैबाय नोंबा फिसा दंना गैया फिसा गैया ने ओमफ्राय नों दा नों थानायफ्रा बहा थायो बेयावनो थायो हाया न'आव थांफिनो ओमफ्राय जानाय लोंनायफ्रा ओंखामफ्रा सोर होयो बिलाबायना जायो ने बिलाबायना जायो ने ओमफ्राय आंनि गोसो गोरबोजों अननायजोंहाय आंनावबो नै बे बिस्कुटखौनो होबाय आं मादै आं नोङो बे बिस्कुटखौ दिनै नोङो जानो थाखाय होलांनायसै दे नों बेखौनो लांथ'दो दे नै मादैनो आं बेखौ अननानै नैबे बिस्कुटखौ होनाय फैबाय नैबे बिदि जाबाय दे होमब्ला मादै दे रुदोबबाय नों दा न'आव थांगोन दे बे मादैया जाहैबाय बेरेंसि सान्थिफुरनि खोला माने चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्थिफुर आरोना सान्थिफुरनि खोलाहा बेरेंसिगुरि होननाय गामि ओमफ्राय बिनि नामा सिजौ ना माबा होननानै बुंदों ओमफ्राय बिदिनो बियो बाजार गलाफोराव ओरैनो थायो आरोना ओमफ्राय बिदिनो जे मानसिफोरनाव ओंखाम बिलाबायना जायो ओमफ्राय न'हा रावबो गैला होननानै बुंदों गावहा हाबा जाबायमोन ओमफ्राय फिसा फिसौ गैया होननानै बुंदों ओमफ्राय नामाखौ गावनिखौ सिजौ होननानै बुंदों आरोना ओमफ्रायहायथ' बेसेबांबा गोबावहाय हाबा जाखोमोन बेखौबो गाव खोन्थानो रोंले बावबायबो जानो हागौ खोमा ओमफ्राय खर'फ्रा एसे बोरैबा जाबाय नालाय बेफोरबायदिखौ साननो हानायनि गोहो गैला आरोना दा उफाय गैयैयाव मा खालामगोन मा मागोन बिदिनो बियो बिबायनानैहाय जाबाबा एसे दखान एरियाफ्राव थालाबायना जासै आरो